खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 आगस्ट 2025 मायथाइ एबा 27 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना खाफाल आरो गोब्राब नाजानायनि गलायमोन्देर सान लाबोयो। गावखौ फोथायनायाव मख'जाथाव बांगोन आरो थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। साख्रियाव थाग्राफोरा बाख्नायनाय आरो मासि जौगानाय मोननो हागौ। गोदान फालांगियारि गोरोबथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि आयदाफोराव समानथि लाखि। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो जागोन आरो समाजाव नोंथांनि सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय सांग्रांथिनि सान। राङारि लेनदेननि बागै साननो गोनां जा। सावस्रिखौ लानानै माखासे जिंगाफोर थानो हागौ। गुबैयै नोंथांनि गोदोना आरो मेगननि फारसे गोसो हो। खामानिनि जायगायाव नाङै नांलायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया गोसोनि गोजोन लाबोगोन। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनायनि जाथावना दं। नोंथाङा सोरजिलु हाबाफोरनि फारसे गोसो जानायखौ मोनदांगोन। यगा आरो ध्यानआ गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फानि जाथावना दं। सासे गोहोम गोनां सुबुंजों लोगो हमनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नखरारि जिउआव गोरोबलायनाया सोलिगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव आंगोथिया बांगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि साननायफोरखौ रोखायै फोरमाय। गुबुन हादोराव दावबायनाय एबा बिथांखि लानायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। आथिखालाव कर्क सुबुंफोरा गोसोआरि समानथि लाखिनांगोन। खामानियाव बिबानफोरा बांगोन, नाथाय बेफोरखौ आबुं खालामनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। सम्पथिनि आयदाफोरनि सायाव थिरांथा लानायनि सिगां सुबुरुन लानायखौ रोखा खालाम। नखरारि खरसाया बांनो हागौ। सानजौफुनि उनाव थासारिफोरा साबसिन जागोन आरो गोसोआरि गोजोन मोनगोन। इसोरारि गोसो जानाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गांनि गाब। सिंह राशि। सिंह राशिनि नेरसोननि सिङाव जोनोम जानायफोरा दिनै गावखौ फोथायनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दैदेननाय गुनफोरा बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि हाबाफोराव मोजां फिथाय मोनगोन। मोनसे गोदान सानथांखिनि जागायजेन्नाय जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया थागोन। समाजाव मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा मोनसे नखरारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनैनि साना गावखौ नायबिजिरनाय आरो बिथांखि लानायनि सान। सिगांनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनानै सिगांथिं दावगालांनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिनि बागै सांग्रां जा। मोनसे समानथि आदार लाखि। साख्रियाव थाग्राफोरा मोनसे गोदान जासिनाय मोननो हागौ। नखरारि बिबानफोरा बांनो हागौ। गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। बिहाव बिखुनजोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। तुला राशि।
तुला राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय सोरजिलु हाबानि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। आरिमु, थुनलाइ आरो देंखोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जाफुंसार जागोन। फरायसाफोरा गावसोरनि लुबैनाय फिथाइ मोननो हागौ। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया देरहागोन। रमान्टिक सोमोन्दोआव थाजिम थागोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। मोनसे बेसेन गोसा अनथोब मोननो हागौ। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना संयम आरो सहायनायनि सान। नोंथाङा मोनसे गोदान बिबान लानांनो हागौ। न'आव मोनसे गिख्रंथाव थासारि जानो हागौ, नाथाय नोंथांनि आखुआ बेखौ सुस्रांनो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जागोन। साननानै रां थिसन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोसोम गोजा। धनु राशि। धनु राशिनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। नोंथाङा धोरोमारि बिबान आरो इसोरारि सानथौआव नांथाबगोन। गोलाव जानथायनि दावबायनायनि इसारा दं। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया गोहोम खोख्लैगोन। नखरनि आबहावाया रंजालु जागोन। नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। मकर राशि गोनां सुबुंफोरा दिनै थिरांथा लानाय समाव गोसो हमथानो गोनांथि दं। खामानिनि नारसिननाया गोबां जागोन, नाथाय फिथाइया मोजां जागोन। बाहागोदारिफोराव मुलाम्फा जागोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय थागोन। गथ'फोरनि सोलोंथाइनि सायाव गोजोननाय मोनगोन। राङारि फैनाया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ सामलायनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ नेरसोननि थाखाय मोनफुंनायफोरजों बुंफबनाय सान जागोन। गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनदांनो हागोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव रोखाथिया गोहोम गोग्लैगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। गेदेरफोरनि बोरफोरा जर'खा फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय बे साना आबेगारि महरै गोहो गोनां जानानै थागोन। बेयो गोजाम बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सम। नाजानायाव जाफुंसार आरो मुंदांखा जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। जुलियारि जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव थुलुंगानायआ थाबाय थागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गुबैयै नोंथाङा थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।